हाग्रामानि सरकारखौनो सेफायना होग्रा सासे मानसि आंनि नामा जाबाय बड'लेण्ड टाइगार। खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअखौहाय बेखेवलायबाय आरो ना। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जागोन टाइगार सेटलानि सायाव आरो ना। नोंथांमोनाथ' मिथिखायोना टाइगार सेटलाया माबायदि मानसि, साला बोरमा जाम्बाया बुन्थाया, साला बोरमा कुकुरा, साला सैमाया ना। ओरैबायदि बर'नि गेजेरावहाय बेयो दावराव दावसि लाबोबाय थायो। बड'लेण्ड टाइगार मुं लाफ्लानानै सिं सिं गुनजेत बायदि फुरा अरफुमाबाय थायो बेयो, साव गेसाव बुद्धि साजायबाय थायो बेयो। बर'फोरखौहाय माबोरै मा खालामनांगौ, बर'फोरखौहाय माबोरै नांलाय होबावनांगौ, नै बेफोरनि बुद्धि साजायबाय थायो बेयो सेटलाया सारा। नोङो साला सासे हारसालेण्ड टाइगारसो, मिथिबायना? हारसालेण्ड टाइगारसो नों बड'लेण्ड टाइगार मुं लाफ्लानानै दा बर' हारिखौहाय नोङो नायनो हायि बायदि हिंसा जाबाय थायो, मिथिबायना? नोंनि मेगन गोसाया नोंखौ थुख्ल'ना होगोन, मिथिबाय सेटला? साला बुरबक, साला बोरमा जाम्बा, साला फान्थाव गेसाव, साला बुरबक, साला जों बर' रायजो राजाया नोंखौ मिथियै बाखि गैला, रावबो मिथियै बाखि गैला, मिथिबायना? बयबो मिथिजोब्बाय जे नोङो माबायदि बर'नि सायावहाय गाज्रि नोजोर होबाय थायो, साला फान्थाव गेसाव बोरमा जाम्बा। साला नों बायदिनि थाखायनो दिनैहाय बर'आ खौसेथियाव फैयाखै, मिथिबाय? मोजां बाथ्रा रायलायबाबो, मोजां खौसेथियाव फैनो नागिरबाबो नों बायदि मानसिया गेद्दा गेद्दा बाथ्राफोर बुंनानैहाय बर'खौहाय गावसा होयो, मिथिबायना? आल्ला सैमा बुन्दा, साला नोङो माथो मोनायाव सारि गानलायनानै नोंनि नाफामजों नोंजों माने बर'नि सायावहाय गाज्रि सावरायबाय थायो जाहैदों, गाज्रि बुद्धि दाबाय थायो जाहैदों। मा बुंनांगौ मा बानांगौ बेखौहाय जों खबर मोनजोब्बाय, मिथिबाय सेटला? नों बायदि मानसिखौहाय जोङो सानसेबाबो नाय बिगुर खुगोन, मिथिबाय बोरमा जाम्बा? रायजो राजा नोंथांमोना बिनि सायावहाय मा कमेन्ट होनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायलाय हरबानो जाबाय। बे सेटला टाइगारनि सायाव, फान्थाव गेसावनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट होनो सानो कमेन्टनि गेजेरजों बुंहरलायबानो जाबाय। थ' रायजो राजा नोंथांमोन, बे सेटलाया बे फान्थाव गेसावा हारसालेण्ड टाइगारा मा बुंदों बर'नि सायावहाय, मा बुंलाबायदों बर' इउटिउबारफोरनि सायावहाय नोंथांमोना खोनासंना लाग्रोबानो जाबाय। मा बुंदों बियो आं एसे भिडिअ क्लिप होनो नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय दे। उल्था पार्टिनि इउटिउबारफोरा आंजोंल'सो जुजिबाय थायो। मा कारनाव जुजियोथाय आं बारा मिथिया, खिन्थु हाग्रामा महिलारिया आंजों जुद्ध नांनानै देरहानो हायासै। हाग्रामा महिलारिनि बिपिएफ सरकारखौ धंस' खालामनानै होबाय। हाग्रामा महिलारिया सेस सरकाराव गैला, उल्थाय दे फाल्थाय दे खालामना होबाय। आं जाबाय डेन्जार बुस्थु। पार्टिनि इउटिउबारफ्रालायनो गावजों नांलायनोल' खायदा लाबाय थायो जाहैदों, माने गावखौ माने गाज्रि रावजों रायबाय थायो जाहैदों। दा नों सेटला साला नोंनो आगोल बुंग्रोबाय थायो सेटला साला। नों बबे पावारजों इसिबां दुगालै इसिबां दादागिरि खालामोलै नों सेटला फान्थाव गेसाव? दा नोंसो आगोल होनग्रोबाय थायो, मिथिबायना? बिनि उनावसो जों भिडिअ खालामनांगौ जायो साला सेटला। माने प्रान्जल ब्रादारखौबो ओरैबायदि बखियो बियो, माने हिन्जाव खारनाय बायदिसिना बिदिल' कन्टेन्ट लाबोयो, बिदि खालि निउसानो बिदि जायो नामा बायदिसिना होनलाबायो, बियो बखिबाय थायो आरोखि ना। खालि सोरनि हिन्जावा सोर हौवाजों खारदों, सोरनि हौवाया सोर हिन्जावखौ लाना खारदों, सोरनि फिसाजोआ सोरजों खारदों सोरजों खाराखै बिखौल' नागिरबाय थायो। बिसोरा जेबो कन्टेन्ट गैला। बिनोल' ओइ प्रान्जल खासे मुर्खआ जधा मुर्ख, खालि बिनिया माबा निउसावनो माबा आलबाल। थ' रायजो राजाफ्रा नोंथांमोनाबो नुखाबाय जानांगौना बे सेटलाया माबायदि बुंबाय थायो। थ' जोङो बेफोरबायदि गाज्रि आखलफोरखौहाय जों फोजोबनोसो सानदों, मिथिबायना? दा जों बर' रायजो राजाफोरखौ मिथिहोदोंसो। दा नोंनि खायदाया ओरैबायदिब्रा, माने नोंबो लानां खारसिगौ खोमा ना सेटला? दा हारसा हिन्जावखौ आंगायनाय मोननानै नों बर' हिन्जाव लागौ, सैमा सुवा साला खायदा लादों नोंबो लानां खारनो। बिनि थाखायसो नोङो बाजादों, माने नोंनि बुस्थुआवहाय देन्थायाव अर जोंहैदोंना ब्रादारा बेफोरबायदि बुंनायाव ना, नोंनि देन्थाया अर जोंहैदों सेटला। जों रावखौबो लायहोआलै सेटला, जों बर' हारिखौ फोसाबगोन, जों बर'खौहाय जोङो बुहुमाव गोसार होलांगोन, बा जोङो बर'नि गोहोखौहाय जोङो बुहुमाव दिन्थिलांगोन, मिथिबायना? जोंनि हास्थायनाय बा जोंनि नाजानाया नैबेसो, मिथिबाय सेटला? नों बायदि गुनजेत बायदि सिं गाज्रि बुद्धि साजायबाय थानानै बर'खौहाय हाखराव खोख्लैहोआ, मिथिबाय? नोङो जेबो दा बुं बर' इउटिउबारफोरनि सायावहाय, मिथिबाय? टाइगार बड'लेण्ड टाइगार मुं लाफ्लानानै नोङो गाज्रि साला जों बर'नि सायावहाय बुंबाय थायोना सेटला? गावलायनो एकदम डेन्जार टाइगार बड'लेण्ड टाइगार जाहैदों, फुरा गोहो गोनां, माने सरकारखौनो सिफायना होबाय। हाग्रामा सरकार बिपिएफ सरकारखौहाय सिफायना होबाय जाहैदों, गाव थेर बेथेर खालामना होबाय जाहैदों। साला नोंसोर बायदियानो गाज्रि बर'नि सायावहाय गाज्रि बुद्धि साजायनानै नै बेफोरबायदि खालामो सेटला। दा नोङो बेलेगसो सानगासिनोब्रा, दा गासिबो माने बर'खौहाय नोङो नायनो हाखाया नालाय, बर' रायजो राजाफोरखौनो माने नोङो सिं आरो नै बे गोदान सरकारजोंहाय लोगो जानानै सिं गुनजेतसो अरबावगासिनो, नोङो मिथिबायना?
जों बर' रायजो राजाया बुजिनो बाखि गैला नोंसोर बायदि मानसिनि सायाव नोंसोर बायदिनि मानसिनि गोसोखौहाय जों बर' रायजो राजाफ्रा मिथिनो बा हमनो हानो बाखि गैला गासै बर' रायजो राजाफ्रानो बुजिजोबखाबाय मिथिजोबखाबाय हा दा समासो खोन्थासिगोन मिथिबायना थ' आं गोबां बाथ्रा बुंला जि बुंनांगौ आं बुंखायोखा डाइरेक्ट बुंखायो आङो जेखौ मिथिदों आं बेखौ बुंखायोखा बुंनानैसो आङो फोजोबखायो मिथिबायना आरो जायफोर आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदानै फैदोंबा गिबियावनो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नुहैनाय बायदि गाव गावनि मबाइल स्क्रिनावहाय नङा होनबा ने रायजोफोर थ' आं बिदाय लानोसै बाय बाय